बारि पाराते हे जों पन्चायतनि कुवा दाबुं सिमिया 5-6 बছর बाय दंलाया कुवा हामिया दा गजोंनो के सरकार बानाया सरकार सिगां सरकार बलाय थांगा अ दै हामियाव न दै रुमो न जों अबनो तुकु अबनो मामि मुमि संका अबनो नंगो जों आबै खायके मामं दङ दा गजोंनो गायखा मुंको सरकार बानो नायै कुवा गाहाम गारिया कल फानदिया मारथु फान जे कुनु फानदिया दङ दा सरकार कताल मारा मानो नै व्यवस्था खायनो दा सा जरा दा हमायाखौ दिनै अर ताबुक 17 परिबार दङ अ 17 परिबाराव जों अ कुवा बाय मामा व्यवहार खायलाय दङ दै हामिया बायनो सानजि सानजि उइनों लायो